सासे बर' आइजोआ ई-रिक्शा एबा फिरफिलि सालायनानै रां खामायना नखर सुंथादों। बर' आइजोफोराबो हौवाफोरनि खम नङा। दानाय लुनायजोंल' नङा, दाउ अमा फिसिनायावल' नङा, बे बाराव ई-रिक्शा एबा फिरफिलि सालायनानैबो रां खामायना नखर सुंथादों बिजनीनि सासे बर' आइजोआ। ई-रिक्शा सालायनानै गावनि नखर सुंथानायजों लोगोसे गावनि थाखो 8आव फरायनाय फिसाजोखौबो जेबो जेंना गैयाजासे फोरोंगासिनो बिजनीनि रनजुला बसुमतारिया। नोंगौ, बिजनी बर' बाजारनि सिङाव थानाय नांजिमाखा गामिनि थागिबि रनजुला बसुमतारिया थांनाय 4 दाननिफ्रायनो गावनि फिसायनि फिरफिलिखौ सालायना नखर सुंथागासिनो दं। खौरां मोननाय बायदिब्ला रनजुला बसुमतारिनि फिसाया फिरफिलि सालायबाय थानाय समावनो सिं सानाय जानानै न'आवनो थानो गोनां जादों। जायनि जाहोनाव रनजुला बसुमतारिया गावनो फिरफिलि सालायनानै नखर सुंथानो गोनां जादों। लोगोसे रनजुला बसुमतारिया गुबुन रायजोआव थांना खामानि मावनो सानग्रा बर' आइजोफोरखौबो न'आवनो थाना दाउ अमा फिसिनाय, मैखुननि आबाद बायदि खामानिफोरखौ न'आवनो थाना मावनानै जानो थाखाय खौरांनि गेजेरजों खावलायहरदों। आंनि मुङा श्रीमा फरायना रनजुला बसुमतारि। आंनि गामिया नामजिपारा, भिलेजआ जाहैबाय नामजिपारा, पस्ट अफिसआ बर' बाजार। आं सालायनाया सिगाङाव हौवा सालायोमोन आरोखि, ओमफ्राय दा हौवा सालायैनि आं सालायनाय जादों आरोखि। एसे लनफोर सुख'नांगौ नालाय, एसे बिदिनो सालायनाया मास मोनब्रैसो जाबाय आङो। सिगाङावनो ओरैनो एसे न'आव सालायबाय थाखायोमोन आरोखि, सोलोंबाय थायोमोन। ओमफ्राय दा एसे रोंथारनानै सालायनाय जाबाय आरोखि। न'खराव साबेसे जायोना? न'खराव दा जोंहा 3। फिसाजोआ क्लास 8आव फरायो। बबेयाव फरायो? बे गारगाव एम इ स्कुलाव। सानसेयाव बेसेबांसो खामायनो हायो ओरैनो? सालायनाया बिदिनो आङो गामिनि मानसि लेंहरबा ओरैनो रिजार्भ हमबाल' थांनाय जायो आरोखि, बारा खारबाय थानाय जाया। बिदिनो सालायबालाय मोनो 200-300आ। बिदिनो बेजोंनो न'खर सोलिनांगौ जाहैबाय दा। बिदिनो जेरावबा गुबुन रायजोआव थाङाबालानो गामिफ्रावनो थानानै बिदिनो मेरला खामानि दं नालाय, बिदिनो गामियावनो बायदिसिना मावनानै जानो हायो आरोखि, एम्फौ एनै बिदिनो लाजिनानै जेबो खामानि गैया। दाउ अमा फिसिनाय आरिनाय मेरला खामानि दंना जायगायावनो। जोंनि बर' आइजोफ्रा गुबुन जायगायाव थांनानै सोरहाबा फानहैजादों, सोरहाबा माबा जादों, बिदिनो जिनाहारि खालामजादों। बिनि थाखाय आं थांजानो बायो आरोखि। नांगौबा जायगायावनो थानानै दाउ अमा फिसिनानै जानानै बिदिनो एम्फौ एनला लानानै सोलिनो हायो आरो।